बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा सिङाव थानाय रुपहि बियाब बाथौ थानसालियाव 10 साननि हाबाफारि लानानै काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाया जागायबाय। 24 अक्ट'बरसिम जानो गोनां हाबाफारिनि गिबि सानाव 41 नं भबानिपुर बियाबनि एमएलए फनिधर तालुकदार बिथाङा फिथा हानानै आर'जसालिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव रुपहि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आसारि कान्द्रा बसुमतारिया बाथौ थारनानै जागायजेननाय उनाव फारियै रुंसारि गपाल बसुमतारि गोसोखां गाहाय लांगोना बेखेवनाय, रुंसारि तरुन दैमारि गोसोखां गाहाय सायनासालि आरो जौसां बेखेवनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि जालाङो। गुबुन फारसेथिं 10 साननि काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि मदद मोनगोन होनना आसा खालामनानै खुंफुं आफादनिफ्राय ओरैबायदि बुङो। बेयाव जोङो दिनैनिफ्राय गासै 10 सान, थारमाने 15 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बरहालागै बे हाबाफारिया सोलिगोन। बे खेराइ फोरबोआ जोङो गुबुन बोसोरफोराव बेबादि गाजा गोमजायै फालियाखैमोन। खेराइ फोरबोखौ जोंना मागो दाननि नैथि मंगलबारावसो गाजा गोमजा फालिनाय जादोंमोन। आरो दा रायजो राजानि खावलायनाय आरो जोंनि माखासे सानसुमैफोरनि बिथोन लेखा जोङो देग्लाय नैबे खाथि फोरबोखौनो, माइनाव खेराइ फोरबोखौनो बोसोरफ्रामबो गाजा गोमजायै फालिनो थिरांथा लानाय जाबाय। दिनै बिनिनो गिबि हाबाफारिनि सान। थांनाय बोसोरफोराव माबायदि फालिदों? थांनाय बोसोराव जोङो खाथि खेराइ फोरबोखौ ओरैनो आर'ज हान्जा लिंहरनानै सानसेनि हाबाफारिजों फालिदोंमोन। बेबादि खोब गाजा गोमजायै फालिनाय जायाखैमोन। आरो नाथाय देग्लाय जोङो एसे रायलायनानै गोरों गोराफोरखौ लानानै बे बोसोरफ्रामबो खाथि फोरबोखौनो खाथि माइनाव खेराइ फोरबो हिसाबै बोसोरफ्रामबो गाजा गोमजा फालिनो थिरांथा लानाय जादों। दिन्थिफुंनाय माखासे मेलानि हाबाफारिबो लानाय जादों। बेखौ लानाय जादों, इतिमধ্যे फैबायबो। मेलानि मादाव जोंना माखासे माने आइटेम दङ। आं बे आइटेम माखाखौ फारि खोथाजोबनो हानाय नङा। गोबां आइटेम दं आरो जायखौ जोङो मेला हिसाबै लानाय जादों। 10 दिननि हाबाफारि, नांगौ बायदि रोखोमनि हाबाफारिफ्रा जोंना जाखाजोब्बाय, सेटिं जाखाजोबनानै दङ। दा दिनैनिफ्राय बेखौ जोङो दिन्थिफुंनाय जासिगोन। दिनै मा मा हाबाफारि ओरैनो फुंनि समनिफ्राय? फुङाव जोङो बे दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि, गाहाय लांगोना बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो बे मार्केट बा बाजार बे माबाखौ दरखंखौ बेखेवजोबगोन। बे बेखेवनाय हाबाफारिया दिनै सोलिजोबगोन आरो। आलासि हिसाबै सोर बाहागो? आलासिखौ जोङो जोंनिनो 21 नं सालबारि समस्तिनि मानगोनां एमसिएलए जय मुसाहारि सारखौ जोंनि आर'जसालि बेखेवनाय आलासि हिसाबै लाबोदों। आरो बेनिफ्राय आर'जसालिया फनि जोंनि भबानिपुर समस्तिनि एमएलए बिथां सारखौ फनिधर तालुकदारखौ लाबोदों। बेनिफ्राय गाहाय लांगोना जिथु बेखेवनाय, बेखौ जोंनि रुपहि हायार सेकेन्डारि फरायसालिनिनो प्रिन्सिपाल मानगोनां हरेन खेरखातारि बिथांखौ आलासि हिसाबै लाबोनाय जादों। दा बिदिनो गासै हाबाफारियाव जोङो आलासि सायख'नानै लाबोखादों, इतिमধ্যे नुजाफैबायबो। जों दा दसे उनावनो बे लांगोना बेखेवनाय, फिथा हास'नाय खामानिखौ आखायाव लासिगोन। ओरैनो आर'ज खनगिरि बबेनिफ्राय फैनाय जादों, बाहागो लागोन? आर'ज खनगिरिया दिनै जोङो गासिबो गामिनिफ्राय जेसेबां आर'ज हान्जा दङ लेंहरजोबदों। मोनफैजोबगोना जोबा मिथिया। मोनफैजोबाबाबो जोंहा रुपहि बियाब बाथौ आर'ज हान्जा दंखायो। बे आर'ज हान्जाजोंनो जोङो जागायजेनग्रोगोन आरो दिनै। हारिमु मोनाबिलि? हारिमु मोनाबिलिया दङ दा मोनाबिलियाव 6था बाजानिफ्राय। हारिमु मोनाबिलियाव सोर बाहागो लाबोगोन आलासि? जोङो आलासि हिसाबै जोङो जायखौ जोङो फेस्ला एक्टर दाब्ला बसुमतारि नामाथाय, दाब्ला बर' बिथांखौ लाबोगोन। बिथाङानो दिनैनि हारिमु मोनाबिलिनि गिबि प्रग्रामखौ गायगोन आरो। मा खावलायगोन गासै रायजो राजाफोरखौ? जोङो गासै रायजोखौनो, जोंनाव बियो गासै 24 सुपा बर' गामि दङ। गासै गामिनि रायजो राजाखौ लिंहरजोबदों। सम्भब बाहागो लाफैगोन, जोंहा एखेबारे फोथायनाय दङ। दा मोनाबिलिनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्रा खोब गाजा गोमजायै बाहागो लागोन। दानिफ्रायनोथ' एकदम होंगो दोंगो जागासिनो दङ। दा बेलासे समनिफ्रायनो जोंनि ख्रिस्टि मोसानायबो दङ नालाय, गासै रायजोफोरखौ जोङो मिजिंथिदों निस्सय बाहागो लागोन। आरो ख्रिस्टिया बबेनि बाहागो? दिनै जोंहा नैबे खाथिनिनो, जोंनि रुपहि खाथिनिनो माज्राबारि होननाय जायो, माज्राबारि ख्रिस्टि आफाद, बिथांमोनखौनो जोङो दिनैनि गिबि हाबाफारियाव जागायजेननाय हिसाबै लाना फैदों। आरो बिथांमोना नुजाफैखाबायबो। दा बिथांमोननि सम लेखा बिथांमोना दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लासिगोन। जों रुपहि बियाब बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे एबार बोसोराव माने 10 सान फालिनायनि थिरांथा लादों। बेवहाय जोंहा गोदोफोरनिफ्राय जोंहा दिनैसिम 53थि, नै देग्लाय बोसोराव 53थि बे फोरबो फालिनाया जागोन। नाथाय सिगांनि बोसोरफोराव जोंनिया मागो फोरबो हिसाबैसो लायोमोन। आरो बेवहाय जोंहा मागो फोरबोआव लानाय लोगो लोगोनो बेवहायथ' जोबोर गोजां बोथोरबो जायो आरो रायजो राजाफोराबो एसे माने फैनायाव उसुबिदा मोनो। आरो बेनिफ्राय जिहेथु गोजां बोथोर जाहैबाय नालाय थान्दाद्राय। आरो बेनिफ्राय जोंनि बे गासैबो फोरबोआनो, फुजा फाथालानो जोबस्रिहैजोबो। बेवहाय माने जोंनिया एसे मानसिफोरा बाहागो लानायाव एसे माने गोब्राब जाहैयो। बेनि थाखायनो जोङो देग्लाय बोसोराव माने गासैबो जोंनि रुपहि बियाबनि गासै गामिनि रायजो राजा, जोंनि बाथौनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो गेवलां भाबै सावरायनानै जोङो देग्लाय बोसोराव बे खाथि माइनाव खेराइ फोरबोखौनो गाजा गोमजायै खुंफुंनायनि थिरांथा लादों। आरो बे लेखानो दिनै फैयै फैयै जोंहा दिनैनिफ्राय जागायगोन। आरो बै जागायनायाव जोंनि हाबाफारि हिसाबै जोंहा गिबियावनो दङ बै गेवलां गाहाय लांगोना बेखेवनाय। बेहाय जोंहा आलासि लिंना लाबोखादों। बे गाहाय लांगोना बेखेवनाया जाबाय जोंहा रुपहि हायार सेकेण्डारिनि प्रिन्सिपाल बिथां हरेन खेरखातारि। आरो लोगोसे बेनि उनाव जोंहा आलासि जिरायसालि बेखेवगोन। बेखौ बेखेवगोन जोंहा मतिराम बसुमतारी। आरो लोगोसे जोंहा बै आर'जसालि बेखेवगोन, बेखौ जोंहा सालबारि, सालबारि नङा, भबानिपुर समस्तिनि दानि एमएलए बिथां फनिधर तालुकदार बिथाङा बेखेवगोन, बिथांखौ खावलायखादों। आरो लोगोसे जोंहा हाथाइसालि बेखेवनाय दं। बे हाथाइसालि बेखेवनाया जोंहा जोंनिनो बे बाथौ बियाबनि बोसोनगिरि बिथां सरत सरगियारि बिथांनि दारै बेखेवगोन। आरो लोगोसे जोंहा बेबादिनो माने बेखेवनाय खामानिया सोलिलांगोन। आरो दा बेवहाय जोंहा दिनैनि जागायनाय हिसाबै जोंहा बै बेखेवजोबखांनायनि उनावनो जोंहा बाथौ आर'ज दङ। आरो बे बाथौ आर'जआव माने जोंनि बियाबनि गासैबो आर'ज हान्जाखौ जों खावलायनानै लाबोदों आरो मोनफैबायबो माखासेया। आरो लोगोसे जोंहा बे बियाबनि माबायाव थानाय, सिङाव थानाय गासैबो दौरि हान्जा बिथांमोनखौबो जों लिंबोदों। ओमफ्राय जोंहा दिनैयो बेहाय बोसोन फरायथिनाय बेबायदि सेमिनार जागोन। जोंनि रोंगौथि थानाय बिथां जायगानिनो जोंनि बै अमरेन्द्र सरगियारि बिथांखौ जों थि खालामदों। नाथाय जोंहा दिनैयो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि गाहाय नेहाथारि, गाहाय हांख्रायगिरि बिथां बसिस्थ बसुमतारिखौ जों खावलायदोंमोन। बिथाङा दिनै फैनो हाया, बेखायनो बिथाङा गाबोन फैगोन, गाबोनो 16 खालार खालि। दा बिथांनि जायगायाव जोङो नै जायगानिब्लाबो जों दिनैनि बे बाथौ बोसोनखौ बे अमर सरगियारिनि दारै जोङो बोसोनखौ होगोन। दा बेनि उनाव जोंहा बै बेलासे समाव 3 बाजिनिफ्राय जोंहा ख्रिस्टि आफाद जागोन, ख्रिस्टि मोसानाय बे माबानि माइनाव बाजारनि। आरो बे ख्रिस्टि आफादा जोंहा 10 सानाव मोनथाम दल जों लाबोदों। गिबियावनो जोंहा माइनाव बाजारनि बिथांमोना सानब्रै जागोन आरो बेनि उनाव जोंहा आगसिया खेराइ आफाद बिथांमोना साननै जागोन आरो जोबथारनायाव जोंहा लावकाटा ख्रिस्टि आफाद बिथांमोना सानब्रै जागोन। गासै थारमाने 10 सान ख्रिस्टिया थागोन। जों जोबखालि जों लायाखै। आरो बिनि अनगायैबो जोंहा कालसारेल नाइट थागोन, मोनाबिलि हारिमु मोनाबिलि। नै दिनैयो बै जोंहा फेस्ला फावखुंगुर मामोन बे ओरैनो दाब्ला होनना बुङो, दाब्ला बसुमतारी आरो बेनिफ्राय मेथाइ खनगिरि हिसाबै बिथांनिनो बिजि साबित्रि बसुमतारी, बिथांखौ जों दिनै खावलायनानै लाबोदों। आरो बेबायदिनो गाबोननिफ्राय जोंहा बै बादायलायनाय आफाद माबा थागोन, हारिमु बादायलायनाय। बेवहाय जोङो जायगानि लाइमोन आफाद, लाइमोन आरो बेनिफ्राय जोंनि बै उन्दै उन्दै खुदिया रंजालिफोरनि बिसोरनि जों बे बादायलायनायखौ लाखिदों। जोंनि उद्देश्यआ मा? जाहाथे बे लाइमोनफोरा जोंनि हारिमुआव जाहाथे दावगालाङो, एसेब्लाबो जोङो हारिनि थाखाय जौगानाय मोनो, बेखौ जों मिजिंथिनानै बे बादायलायनाय माबाखौ लादों। आरो बेबायदिनो माने बे 9 सान बा 10 सान, बै 10 सानाव बेबायदिनो सानफ्रोमबो माने खेराइ मोसानाय, आर'ज आरो बेनिफ्राय बे हारिमु दिन्थिफुंनाय बे थाबाय थागोन आरो। ओरैनो मेला दिन्थिफुंनाय हाबाफारियाव मा मा लाफादों मेला दिन्थिफुंनाय? ओरैनोथ' जोङो बेवहाय माने बै जोंनि एक्सप' धरननियानो जागोन। थारमाने बै जि जोम फाननाय, बिभिन्न' दखान पाहार, बेनिफ्राय साहा दखान, ओरैहाय माने जिखिनि नांगौ बे फैजोबदों। आरो बै खुदियाफोरनि जिथु गेलेनाय, बे एर'प्लेन गेलेनाय, फिसा फिसा माने बट, ओमफ्राय बै मा होनो बेखौ, बे नाव जावनायनि आरो ओमफ्राय बै बाख्लायनाय, बेबायदियाबो जों लाबोखादों, इतिमধ্যे सफैखाबाय। बे खामानिया दिनैनिफ्रायनो जागायगोन। आरो ओरैनो मुंदांखाखौनो बुंनांगोन, जा मोसाखावरि बेयो मोसाग्रा बाहागो लाफैगोन आरो बेनिफ्राय सासे मुंदांखा फेस्ला दिन्थिगिरि आरो लोगोसे बिथाङाबो मुंदांखा मेथाइ खनगिरियानो। फारियै जोंहा बे 19 थारिख खालि, 19 खालार खालि, 19 अक्ट'बर खालि मोनाबिलियाव जोंहा ओरैनो सर्ट फिल्मनि बै सुंद' माने दिन्थिफुंनाय, बेहायनि फावखुंग्रि बिथां मनिसा मुसाहारि बिथांखौ जों खावलायनानै लाबोदों आरो बिथाङा जोंनो खोथा होखाबाय, बिथाङा फैगोन। आरो लोगोसे जोंहा 21 थारिखआव, 21 खालार खालि जोङो बै फेस्ला मुंदांखा फावखुंगुर जों प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौबो जों खावलायना लाबोदों। बिथाङाबो नुजाफैनायनि थाखाय थियारि जाखानानै दङ आरो बिथाङा मेथाइबो खनगोन। बे मोननैखौबो जोङो सावरायखादों। ओमफ्राय जोबथारनायाव जोंहा मोसाखावरि सासे लाबोदों, मुंदांखा, बयबो सिनायखायो, बयबो मिथिखायो, जोंनि बै गेमस्रि दैमारि। बिथां गेमस्रि दैमारिखौ जों लास्ट माने जोबखालि जों लाबोदों आरो 24 थारिखै, 24 खालार खालि। दा बेखिनियानो आरो। मोनायाव बाहागो लागोन, मोनाबिलियाव बाहागो? मोनाबिलियाव बे हारिमु मोनाबिलियाव बाहागो लागोन गासैबो।